गांजेमा नुलाबायखो बेलाय बे गांजेमा बेलाय बियो क्या बोला तूने? Hello everyone, welcome back to my channel. जों दिनै बेदर संनो नामायदों बोरमा बेदर माबायसा जायो जमा सानदों मिलिनासो संगोन ना गोथाव जायो ना गोथाव जाया नायलांबाय थाबा मिथिसिगोन आरो थौदो बिदिबालाय संहैनोसै माथो मा होनो ना नायलांबाय थादो मा देदों फानलु हा दे जल्दि जल्दि जाबाय मा बेदर हा मा बेदर बोरमा betul tanah tadi गोजा राय नङाबो गोजा खालायाबो गोजा मै बेदर संनो लेट ना nyalah जा गुस्सा कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? Ranjini boरमा बेदर संग्रा मा बुस्थु एबारनि लराया गोसोम Sambram biar kedengaran Mbak handuk ini gimana mau? Umrel. Umrelnya. Mau beli sah?
बे खर'खौ नुवा दा गावखौबो खर'खौ नुवा संना होमा बेखौनो आलु आलु गोनां Adi hakarang bugal bugal ya sekarang kan besar gila ya nó phải không dễ bể kelima Tentang sini berkadu kayak angin coba ra xin đi Beli Gangzima. Beli. क्या बोला तूने Beli Gangzima. Gangzima se. Tuh. Mezen. बेदर जाग्राया जमबाय थादों बोरमा बेदर जाग्राया